Hey guys, Khulumbai Minina ko angni guburon se godan video bornai थाबाय so दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय guys mwjang सिरिगा खोदोंमोन दाखालि आं दिल्ली थांबा सर'जिनी मार्केटआवहाय हाबैदोंमोन आरो लोगोसे दिल्लीयावहाय बहा मा जायगायाव माबा मोनसे बायदोंमोन आरो आङो स' बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आं दिल्लीनिफ्राय मा लाबोखो स' नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो नामा होनो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो So guys, दायो आङो नोंथांमोननो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नैबे गोसोम मेथाइखौ जानानै दिन्थिनोसै आरोना दा जानाय नङा गाइस बियो जाबाय दिल्लीयावहाय बे जिथु मल दङना बेयावहाय सिगांनि भिडिअ आं दिन्थिखादोंमोन नोंथांमोननो बेयावहाय जादोंमोन आरोना ओमफ्राय बेयावहाय माखासे आङो फाउन्डेसन आइब्र' पमेड बेफोरखौ बायदोंमोन नै ओमफ्राय डियरनि फाउन्डेसननि रिभिउखौ नांगौबा कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय डियरनि आंबो फार्स्ट टाइम इउज खालामगोन स' आं बेखौहाय बिराद एक्साइटेड फोननानै माबोरैहाय मोन्दों बेखौ एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामनो आरो ओमफ्राय बेनि उनावहाय जोङो माखासे मोननै मोनथामसोल' बुस्थु बायबाय आरोना मलावहाय बिराद दाम ना इमान फैसा गैया रिसुन ओमफ्राय दायो जोङो नै आंजों लेडि गागाजों बायनानै थांगासिनो आरोना ओमफ्राय लाखाबाय नै ओमफ्राय दायो जोङो बेयावल' बाया बेयावहाय दिनैयो मलनिफ्राय लाबाय ओमफ्राय गाबोनहाय सर'जिनी मार्केट थांगोन होननानै जोङो थाबनो मलनिफ्राय थांबाय आरोना रेस्ट लानोसै होननानै ओमफ्राय जोङो नेक्स्ट डेआवहाय मेट्र' स्टेशनावहाय फैबाय स' गाइस दिनै जोङो मेट्र'जोंहाय थांसै आरोना सर'जिनी मार्केटआवहाय दायो मेट्र'जों थांनोसै ओमफ्राय मेट्र'जों आंनि बेयो सेकेन्ड टाइम एक्सपिरियेन्स आरोना बिदिथ' गाखोबाय थानो मोनखाया ओमफ्राय लेडि गागाया हिल गाननानै बिराद दुखु जादों गाइस खोनासं आथिं साजोब्बाय आयौ आंनि खावलाया जि हिलसोनो जादेखायलायनाय बेसेबां गोजौ नै बेसेबां गोजौ बेखौ गाननानै बेसेबां थाबायगासिनो साजोब्बाय फ्लैट में देखनी थी फ्लैट ये लगा ये सब 250 की और ये भी 250 जी भीड़ खाहाय आयो बायनोनो हाला गरमथार देख प्लेटफॉर्म क्या नाइन मोजांलै मोजां नुदो गुफुरखौ जि मेंबायहाय आयै दोनसै नै मा बायखो आङो दखानिखौ हमनो होबावलायबायहाय नै गाइस बायखालिथ' माबा बायनायावनो लाख'नोनो हालायलायाखैमोन ओमफ्राय लाबोखांनानै माल बुस्थुआनो बारा गैया आंना मिथिबायना ओमफ्राय नै न'आव फैनानै दा आङो नोंथांमोननो दिन्थिबाय बेखौहाय आङो एसे मोजां क्वालिटिनि मोननायखाय बेखौहाय आं बायबोबाय आरोना आरो बिराद गुदुंबो जागोन आरो क्वालिटि वाइसबो बिराद मोजां आरोना क्वालिटिया स' नोंथांमोनखौ आङो फुल्लि देखायनोसै गाइस नैबे ड्रेसखौहाय सेम दखाननिफ्रायनो लादोंमोन आङो नैबे दायो जा ग्रीन कालारखौ गानखांबाय आङो बेनिफ्रायनो ओमफ्राय बेखौबो आङो थुनथुर मुथुर बेबायदिनो गाननानै दिन्थिनोसै आरोना मानो होननानै बुङोब्ला बिराद सम नांगौ बेबायदि हल भिडिअ बानायनायाव स' आं थाबनो बानायनो होननानै साननानै थाबनो बानायबाय स' आं बिदिनो ड्रेस आप खालामनानै दिन्थिबाय आरोना जास्ट बेखौल' दिन्थिनो थाखाय मोजां क्वालिटियाबो आरो रावबो बुंनाय नङा जे बे ड्रेसखौहाय आङो अनलि 700आव मोन्दों मानो होनना बुङोबा शिलं बा जोंनि बे गुवाहाटियावहाय बेखौहाय 1500 बा 2000 सिमहालागै लागोन आरोना बे ड्रेसखौहाय स' बेखौहाय आङो बिराद एफर्डेबल प्राइसआव मोननायखाय जल्दिनो लाबोखाबाय आरो
नोंथांमोनाथ' नुखादोंआनो जा मोजां बेनि डिजाइना एकदम फ्रक बायदिनि आरोना नै जा मोजांखा ओमफ्राय गुदुंबो बिराद जागोन बिराद मोजां मोनदों आङो गाइस नोंथांमोना मोजां मोनदों ना मोनाखै दासिमाव आं बेखौ साबसिन मोनदों आरोना जा मोजांखा नै माने गोजां खानाय नङा आरोना एकदम स्टाइलिशबो नुगोन माने सामाराव जेरैहाय जोङो फ्रक गाननानै माने स्टाइल खालामनो हायो थिग बेबायदिनो विन्टारावबो माने गरमबो जागोन स्टाइलजों लोगोसे नङाबा बाराद्राय स्टाइल दिन्थिनानै गोजांलायलायोना स' बेयावहाय गोजांलायनाय नङा आरोना बिराद मोजां गाइस नुदोंना बेबायदि भिडिअ शुट खालामबा ओरैबायदि खस्थ' जायो ओंखायनो थाब खालामबाय आं नै गोलोमहांबायानोमोन नङाबा बिराद गोलोमगौमोन आरोना फनाबो भिडिअ खालामनाय टाइमाव फैना होनो मोनोना लाखाबो उनना लाखाबाय बेदरखौ एवखांखाबाय दा नै मुला अनला दा उनाव जाखांबा देखायगोन दे So guys, नै अनला मैगङा जोंना बेदरजों अनला संदोंमोन ना ओमफ्राय होमबालाय माथो नै इलाय मा नै गाइस दायो आङो अनलाजों दाउजों जानोसै ओमफ्राय आलु फ्राय ओंखाम जानो बाबाय आं दहायनिफ्राय बे बिराद माबा माबि जाबाय भिडिअ'सो देखायनाय जायाखै बिराद जाबाय आं दा अनला ओमफ्राय आलु फ्राय जानोसै ओमफ्राय बाथोनखौ होफैयासैनालाय आंनाव मा गोथाव दं नानिया संदोंमोन आङो जि 10थावनो ओंखारनानै आं दसे उन्दुबाय आरोना ओमफ्राय नानिया बेयावनो ओंखामखौ जानानै थाबाय आंखौ नेयासै गाइस आङो बारा एसेबां लाबोनो मोनासै आरोना फैसाबो बारा गैयामोन ओमफ्राय दाख्लैथ' आं नोंथांमोननो खिथाखाबाय जे आङो मोनसे ब्रेन्डनि फाउन्डेसन लाबोदों ओमफ्राय मोनसेनि आइब्र' पमेड स' बेयावनो फैसाया थांजोबखाबाय ओमफ्राय दायो नानिनो गांसे लाबोदो आरोना अननानै आंथ' मोनबाय आंल' लाबाय थानानै मा जादों ओमफ्राय बेनो माने जोङो सानदोंमोन कि बीचआव थांनायनि जोंहा प्लेनिं सोलिदोंमोन आरोना स' नायनोसै प्लेनिंआ फ्लप जायो ना साक्सेस जायो नायनोसै आरोना जानुवारियावहाय स' बिथांनो आङो लाबोदोंमोन व्हाइट कालारनि पेन्ट एन्ड टप स' इट्स फाइन देखायनो नोंबो समायगोन ना समाया व्हाइट कालारनि आरोना ओमफ्राय बेनियाव जुदि बाइचान्स लुज जायोबा आं लाफिनगोन आरोना जागोन जायाखै नै बेबायदि आरोना व्हाइट कालारनि माने बेनाव बिदि ड्रेस गैया बेनि थाखायनो आं लाबोदों ओमफ्राय बे शर्ट्सखौहाय माने बेजोंल' गानाबाबो खोख्लैलायबावबायहाय बेजों गानाबाबो माने बिदि टि शार्टजों गाननो हागोन आरोना टि शार्ट गिदिरजों ओमफ्राय बेनाव माने अलरेडि नोंनाव कट दंखायोमोन ना कट दंखायो बेनि थाखायनो आं लाबोआसै शिलंआव जों बायनाया कटआ खैखान दङ नोंहा खिथाजों बिदि साननानै गांनै शिलंआव बायनायानो गांनै नङा
मा कालार मोनलाय ब्लु कालारनिबो दोङो ब्लु कालारनिबो दोङो गुदुद आयो सायावनो गानबावबायलै फिल्मखौ सायाव नै बियो आरो दा जागोन न' मोजां नङा ब्लुस सानथारदों दा ओमफ्राय नायनो साइज खालाम जागोन जाया माने आंनि मोनसे साइज फिसायानो नानिनियाव जायो आरोना स' आंनिफ्राय मोनसे फिसा साइजमोन बियो स' थेंक इउ सो माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय लाभ इउ बाय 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 बाय